गोजोन फुंबिलि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दङ। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों, फैगौ जानुवारि दाननि गेजेरावनो गासै सुबुंफोरखौ भेक्सिन थुजोबनाय जागोन। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव मिशन सारभावना बेखेवदों। बे हाबाफारियाव बिथाङा बुङो दि आसामनि सुबुंफोरखौ फैगौ बोसोरनि 15 जानुवारिसिमावनो भेक्सिन थुजोबनाय जागोन। कार्बि आंलं आरो सोनाब कार्बि आंलंनि मानसिफ्रा भेक्सिनखौ थुजानो गोसो जायाखै। बे जायगायाव फैगौ नबेम्बर दाननिफ्राय भेक्सिनखौ थुनाय जागोन आरो बिथाङा बुंबावो दि आसामनि 95% सुबुंफोरानो भेक्सिनखौ थुजाखांबाय होनना। मैया मोनसे जाथाय जादों। लामायावनो जोनोम होनांबाय सासे आइजोआ गथ'। आसाम बिधानसभा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय गसाइगाव आर.एन.बि सिभिल देहा फाहामसालिनि दरखंआ मैया बन्द जानानै थायो। जायनि जाहोनाव गोर्बोआव थानाय सासे आइजोआ लामायावनो गथ' जोनोम होनो गोनां जायो। जेब्ला देहा फाहामसालियाव थिसननो लाबोनाय समाव गसाइगाव आर.एन.बि सिभिल देहा फाहामसालिनि दरखंआ बन्दनि थाखाय लामायावनो गथ' जोनोम होनो गोनां जादों। बे जाथायखौ लानानै गसाइगाव ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों। आइजोनि फिसाया गावनि बिसिजों बेफोरबायदि दुखुनांथाव जाथाय जानायखौ लानानै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बिथाङा खुंथाय गोहोआव थानाय बिटिआरनि गाहाय आरो बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा अरुप कुमार दे आरो गसाइगाव एसडिअ बिथांमोनखौ गोख्रों रावजों सोंखारियो। इयुनाव बिथाङा गावनि जोनोम जानाय गथ'आ जुदि माबाफोर जेंना जायोब्ला खुंथाय गोहोआव थानाय सोरखार आरो बिसायख'थि आय'गआ बिनि दाय जागोन होनना गोख्रों रावजों बुंथियो। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खासिकत्रा ओनसोलनि गेदेरगाव गेलेग्रा फोथाराव रुंसारि शैलेन्द्र बसुमतारीनि थामथि गोसोखांथि फुटबल बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बे बादायलायनाय हाबाफारिया 23 अक्ट'बरनिफ्राय जागायदों आरो 7 नबेम्बरसिम सोलिगोन। आरो बे फुटबल बादायलायनाय हाबाफारिखौ चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गेदेरगाव पुर्निमा क्लाब आरो लाइब्रेरिया अर्गेनाइज खालामदों। बिनिखायनो बे फुटबल बादायलायनायखौ गेदेरगावनि खाथि खालानि ओनसोलखौ नायनो थाखाय खावलायहरदों बिथांमोननि क्लाबा। बिनिखायनो जायफोर गोसो गुदुं बिथांमोना नायहैनो हागोन। जोंहा बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय गेदेरगाव गामिनि पुर्निमा क्लाबनि बानजायनायाव शैलेन्द्र बसुमतारीनि मुङै गोसोखां जोलुर बादायलायनाय होनाया जोंहा फैयै फैयै दिनै सेकेन्ड क्वार्टार फाइनालाव हाबफैबाय आरो बे गेलेनाया जोंहा फैगौ नबेम्बर दाननि 7 अक्ट' खालि जोबगोन। बिनिखायनो बै 7 अक्ट' खालि बयबो रायजो राजाखौ फैनानै जोंनि बे गेदेरगाव गामिनि गेवलां फोथाराव फैनानै खेलाखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ इटाली आरो ब्रिटेन हादरसिम दावबायहैनानै मैया माखासे हाबाफारियाव बाहागो लायो। गाहाय मन्थ्रिया मैया इटालीनि भेटिकान सिटीआव सौहैना पप फ्रेन्सिसखौ लोगो हमदों आरो बिथांमोना माखासे बाथ्रा सावरायलायो। बे समाव गुबुन हादरारि बिफाननि मन्थ्रि एस जयशंकर आरो माहारियारि रैखाथि सामलायगिरि अजित धाभालआबो दंफायोमोन। मख'नो गोनांदि भारतनि गाहाय मन्थ्रि मदिआ G20 शिखर जथुम्मायावबो बाहागो लागोन। इटालीयाव हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ थोंजोङै ब्रिटेनआव सौहैगोन होनना मोनथिनो मोन्दों। बरसला बियाबनि गं 11 सेरफां ओनसोलाव हा दखल नागारनांगौनि फोसाव बिलाइ होदों धेकियाजुलि बेंखननि मावख'गिरिया। सनितपुर जिल्ला बरसला बियाबनि गासै गं 11 सेरफां ओनसोलाव हा दखल जानायखौ नोजोर होनानै 29 अक्ट'बर खालारखालि धेकियाजुलि बेंखननि गाहाय मावख'गिरि कबिता डेकाया गं 11 बुरलुंबुथुर सेरफां एबा सर ओनसोलफोराव फोसाव बिलाइ दैथायहरो। धेकियाजुलि बेंखननि बरसला मौजानि सिङाव थानाय बुरलुंबुथुर सेरफां ओनसोलाव जायफोर सुबुंफोरा आयेन बेरेखायै न' बां गामि महरै लुनानै आबाद मावना दखल खालामदों, बै सुबुंफोरा 15 साननि गेजेराव आयेननि आखाय होयैनि सिगां हा दखल नागारनो थाखाय गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों बिथोन होयो। फैगौ 15 साननि गेजेराव दखल नागाराब्ला आयेननि राहा लानाय जागोन होनना फोसाव बिलाइयाव मख'यो धेकियाजुलि बेंखननि मावख'गिरि कबिता डेकाया। मानो होनोब्ला गोजौ बिथोन मोननाय बायदि धेकियाजुलि बेंखन मावखुलिनिफ्राय हा मण्डला सर जमिन एबा हा संदाननानै बुरलुंबुथुर सेरफांफोराव गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय फैनानै हा दखल खालामनायखौ सोराङाव लाबोनो नाजाथिदों होनना बुंथियो धेकियाजुलि बेंखननि गाहाय मावख'गिरिया। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि नाग्रिजुलियाव लाजिथाव आरो मुगैथाव जाथाय सोमजिदों। थांनाय 25 अक्ट'बराव नाग्रिजुलि बाजाराव साहा दखान होनानै जिउ खुंग्रा सासे आइजोखौ लंपट मितु रय मुंनि सुबुङा मुगैजाथाव आरो लाजिथावै जरजुलुमै जिनाहारि खालामो। साहानि हटेलखौ बन्द' खालामनायनि उनाव आइजोआ न'आव फैफिननो दरजा मारिबाय थानाय समावनो लंपट मितु रयआ हमख्र'-हमसि न' सिङाव लानानै थाङो आरो खुगा आखाइखौ जोमग्रा फास्राजों खाथेनानै जिनाहारि खालामो होनना दुखुथिया आइजोआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। लंपट मितु रयआ जिनाहारि खालामफुबाय थानाय समावनो हाजिरा मावनानै नखर खुंबोनाय फिसाय
एन्टनि गयारिया हटेलसिम मोनहैयो आरो जाथाय जाबाय थानायावनो गावनि मेगनजों नुयो। बिनि उनाव आरो एन्टनि गयारि आरो मिथु रयनि गेजेराव नारा नाथा जायो। लंफर्ड मिथु रयखौ गनजों बुनायाव बिसिनि खर'आवसो नाङो। बिनि उनाव फिसा एन्टनि गयारिया पुलिसनो केस होनो होनना फैनाय समावनो गावनि बिसिखौ लंफर्ड मिथु रयआ गुबुन दाबसे जायगायाव सानथाम लांखारनानै दोनहैयो। बेफोर गासैबो जाथायखौ लानानै नाग्रिजुलि पुलिस थानायाव गसर थिसननाय जाबाय होनना दुखुथिया आइजोनि फिसाया फोरमायो। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।